खुलुमबाय दिनैनि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि फुंबिलिनि गाय रादाबफोराव दं। शिवसेनानि दैदेनगिरि संजय राउतआ बीजेपीखौ सोंखारिदों। चाइनानि सांघाइआव कर'नानि फिन गाज्रि गोहोम लकडाउन होफिनबावनांबाय। श्रीलंकानि आंखाल समाव भारतआ 1.5 आरब डलार मदद खालामदों। सोनाब बंग'आव सासे आइजो बिबायारिया बिबायनानै मोननाय रांजों फिसाज्लानो स्कुटि बायदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। महाराष्ट्रनि शिवसेना दोलोनिफ्राय रायजो सभानि एमपि बिबानाव थानाय संजय राउतआ बीजेपीखौ सोंखारिदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगाङाव एनफर्समेन्ट डाइरेक्टरआ संजय राउतनि न'आव मानि लन्डारिं मामलाखौ लानानै सिग्रोमहैदोंमोन। संजय राउतआ बुंदों दि गावनि सायाव जुदि फेरलेबसेबो दायनि फोरमान जायोब्ला गासैबो सम्पथिखौ गाव बीजेपीनो दान होजोबगोन। नाथाय आथिखालाव बीजेपीआ सोरखारनि एजेन्सि एनफर्समेन्ट डाइरेक्टरखौ गाज्रियावसो बाहायदों होननानै बीजेपीखौ गोख्रोङै सोंखारिदों। 26 मिलियन सुबुं सानखो गोनां चाइनानि सांघाइआव आथिखालाव कर'नानि गाज्रि गोहोम गोग्लैफिनदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव गासै सा 13,146 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेखायनो चाइना सोरखारा आर्मिजों लोगोसे गासै सा 20,000 सावस्रि बिफाननि मावफारियाफोरखौ भेक्सिन एबा जोथोन लानो थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिहोदों। भारतनि नसुं हादर श्रीलंकायाव आथिखालाव रांखान्थियारि हालोदा बांद्राय नोरजिया जालांनायाव हादरनि लोरबांथिखौ मोजाङाव लाबोफिननो थाखाय 1.5 आरब डलार अनसुंथाइ एबा हेफाजाब होदों। मख'नो गोनांदि आथिखालाव श्रीलंकानि हादरगिरि गटबाया राजपक्षे आरो हेंथा दोलोनि एमपि प्रेम दासआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिफ्राय हेफाजाब बिनायलाय बायजोआरि मन्त्रि एस जय शंकरजों सावरायलायनायनि गेजेरजों भारतआ 1.5 आरब डलार हेफाजाब होदों। बे हेफाजाब होनाय रां एबा डलारजों श्रीलंकानि लाथ'नाय सोरखारा मुलि, पेट्रल, डिजेलजों लोगोसे जाग्रा आदारबो बुथुमनो हागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। नोजोर होनो गोनांदि श्रीलंकाया थांनाय समाव चाइनाजों थुनज्लायनायाव नसुं हादर भारतजों सोमोन्दो लाखियाखैमोन। नाथाय दिनै बे अलखद समाव भारतनि हेफाजाब बिनांगौ जाफिनदों। जेरैबो दिग आन्दायनानै जोबथायाव भारतखौ गोसोखांफिननांगौ जादोंमोन श्रीलंकाया। नाजानाय थायोब्ला गासैबो जाफुङो। सोनाब बंग'आव बुलुदेबी मुंनि सासे आइजो बिबायारिया बे बाथ्राखौ फोरमान खालामदों। सोनाब बंग'नि कृष्णनगरनि थागिबि बुलुदेबीया गोबाव समनिफ्रायनो गुबुननि न' थांनानै बिबायै गरसे गरनै मोननाय रांजों गाव आरो फिसाज्ला राकेश फरागखौ खांबोदों। बेनि अनगायैबो माखासे जानानै माखासे रांखौ एबा खुस्रा फैसाखौ दोनथुमै मंगलबार खालि फिसाज्ला राकेश फरागनो कृष्णनगरनि फालफारायाव थानाय गंसे स्कुटिनि श'रुमनिफ्राय बै दोनथुमनाय बस्थासे खुस्रा फैसाजों गंसे गोदान स्कुटि बायनानै होदों। बिमानि अननाय आरो फिसाज्लानि थाखाय गावखौ बावसोमनायखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा होननानै जोबोर खुसिजों फिसाज्ला राकेश फरागआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बे बिथिङाव स्कुटि श'रुमनि मेनेजाराबो जोबोर सोमोनांनानै बुंदों दि आथिखालाव फैसा खुस्राखौ सानबाय थानो गोसो गैयामोनब्लाबो नाथाय सासे बिबायारि बिमानि अननायखौ मान होनानै गोसो खुसियै फैसाखौ साननानै लादों आरो स्कुटिखौ फाननाय जादों होननानै मिथिहोदों श'रुमनि मेनेजारा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।